बरायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों आरोना लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन मा होनना बुङो साम' सायनायनि भिडिअ जागोन दे लोगोफोर साम' माने बिराद गोबाव जाबायमोन साम' जायि आरो बे नैबे देग्लाय थांनाय दैलाङाव जोङो मथा-मथि साम'खौ खनसेल'सो जानाय जादों आरो ना बिमा खनसेल'सो जानाय जादों ना देग्लाय बोसोराव ओमफ्राय दिनै जानोसै आरोना बेखौ जोङो जोगोनारजों जागोन मा होनना बुङो सिगाङाव जोङो सबायजों जानायमोन दायो जोगोनारजों जानोसै ना एबार सबायजों जाथ'ला माने ओरैबायदि मोननो गोब्राब जाबाय दानिया साम'खौबो ना ओरैबायदि दाम आरो बेखौ जोङो दा 100 थाखा किल' होनानै बायना लाबोनो गोनां जादों दे सिगाङाव मा होनना बुङो 20-30 थाखाफोरावनो मोनजायोमोन किल' दानियाथ' ओरैबायदि दाम जालांबाय गासिबो आरो माथो बुंबावनो ना दे लोगोफोर नायलांबाय था साम' सायनायखौनो एसे दिन्थिनोसै जानायनिखौ दिन्थिनो हायाब्लाबो खिन्थु सायनाय साम' सायनायखौ दिन्थिनोसै आरो नोंथांमोननो दे बेनो लोगोफोर साम'आ मोजाङानो खिन्थु जोङो थांनाय बाराव जादोंमोनब्लाबो साम'खौ गोलावखौसो जादोंमोन दै साम' दुब्राखौ जोङो जानाय जायाखैमोन बेनिफ्राय मा होनना बुङो साम'आ एक्सुवेलि मोजांसिना नैबेनो बेखौ जानांगौ मेगननि थाखाय ओरैबायदि मोजां बे साम'आ लोगोफोर नोंथांमोना जायोना जाया मिथिला खिन्थु मेगननि थाखाय मोजां होननानै डक्टरफोराबो बुङो आरोना साम'खौ गोबां मानसिफोरा बुङो साम' जायोब्ला मेगना गोजों जायो आरो नुयो होनना बुङो आरोना साम' जानांगौ बिरादनो बेनिफ्राय दिनैथ' जानाय जाया बेखौ मा होनना बुङो दिनै दाखोनसो गारनानै दोनगोन बेनिफ्राय मा होनना बुङो जानाया गाबोनसो जानाय जागोन आरो ना साफा खालामनानै आधा साफा खालामनाय जाबाय माने बेखौ जोङो दाखोनखौ गारनानै सोमना दोननोसै बरियानो ओमफ्राय गाबोनो दाननोसै गाबोन मोनायावसो जानाय जागोन आरो ना सानदे मोनायाव जानाय जागोन दे लोगोफोर साम' मैगं नोंथांमोना लुबैनाङा भिडिअआवनो नायनानै गोजोननानै थादो लुबैयोब्लाबो ना जानाय होननानै सानना लादो आरो ना लोगोफोर बरिया स्पेसियेल साम' गोबाङानो जायो जोंनि बर' सोद्रोमाफोरा बर' फोलेरनि सुबुंफोरानो थारमाने साम' होनना बुंबा फेभरेट आरो बर'नि मैगं सबाय साम' ओमफ्राय आरो सबाय साम'जों बांसिन जायो मानसिफोरा खिन्थु जोगोनारजों जागोन आरो जोङो बेखौ दे जोगोनारजोंबो गोथावानो जायो गोबां गोथाव जायो आरो गोबाङानो जाखायो जानांगौ दे लोगोफोर नायलांबाय था बिदिनो आङो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननो सायनायनिफ्राय लानानै दाननायसिम आरो संनायसिम दिन्थिनो नाजागोन आरो ना नोंथांमोना साम' सायनाय नुदोंमोन ना ओमफ्राय दा साम'खौनो दानबाय आरो ना मैया जोङो दाखोनल'सो गारनानै दोनदोंमोन ओमफ्राय बेखौ सोमनानै दोनबाय हरसे सोमना दोनखांनायनि उनाव दायो दानबाय आरो ना दाननानै ओमफ्राय बेखौ जोङो दा उनाव बरिया स्पेसियेल जानोसै जोगोनारजों लोगोफोर दे लोगोफोर नायलांबाय था गोथाव समायना साम'जों फाइनालि दायो साम' ओंख्रिखौ संबाय होननानै बेखौ आं बुंदोंमोन ना जोगोनारजों संगोन होननानै लोगोफोर दायो जोंहा संबाय थादों आरो ना बरिया स्पेसियेल जानोसै आरो ना संजेनबाय आरो दे मोनाखै लोगोफोर दा दिन्थिलांबाय थागोन आङो नोंथांमोननो नायलांबाय था आरो ना फाइनालि ओंख्रिया मोनथारसिगोन नैबेखौ जाहैबाय जों जोगोनारखौ थारमाने एक्सट्रा फोमोनग्रोना लाबाय आरो ना ओमफ्राय साम'आ नैबेथिं जाबायनो मोनथारसिगोन माने साइडथिं थारमाने जोगोनार ओंख्रिखौ थारमाने जोङो रेडि खालामना लाखाबाय आरो ना लोगोफोर दे नायलांबाय था आरो जानायखौबो दिन्थिगोन लोगोफोर नोंथांमोननो फाइनालि मैगङा मोनबाय जोंहा लोगोफोर साम' आरो जोगोनार ओंख्रि आरो ना माबायदि नुखो लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरदो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै गोथाव जायोना जाया साम'जों जोगोनारजों एसे खिन्थाहरदो आरो ना लोगोफोर जोङो थारमाने जायो दे बिदिनो गुबुना माबायदि जायो जोङो मिथिया बयनिबो जानाय स्टाइला गुबुन जायोना लोगोफोर बरिया गोथाव मोनखायो जोगोनार आरो साम' नांबाथाय सबायजोंबो जायो गोथाव जायो सबायजोंबो दे लोगोफोर नायलांबाय था आङो जानायनि भिडिअखौ आरो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो ना कमेन्ट खालामनो दा बावगार लोगोफोरनि जानोसै आरो ना फार्स्टनियानो खालिसो फार्स्टआवनो खालि मोनजाबाय बेबो खालि
गजोबबाय बांद्राय एवख्रेबबायना हो एवख्रेबबा सिथाबोसो बांद्राय गोबाव संबासो गयो बरिया गुदुंलै गोथाव जादों बरिया स्पेसियेल साम' जोगोनार स्पेसियेल गबाय बुहुद गबाय गोबाव संनायासो गोबाव संनो 1.5 घन्टा संबाय आङो सानाय नायदोंसो दै लोगोफोर गोथाव जादोंना जायाखै दायो ओंखामजों जानायखौ आरो बेलेग जागोन आरो ना फाइनालि साम'आ मोनबायमोन लोगोफोर जाबाय आं दायो नै मा होनना बुङो बरिया गोथाव जादों दे गोथाव संनो रोंदोंना रोंदों आरो नों रोङि बुस्थुआनो गैया बिमा बरिया पारफेक्टखा संनायाव थेंक इउ बाख्नायनांगोन आरो लुबैनाङा दै लोगोफोर जानायखौ नुनानै लुगैनाङा नोंथांमोना खिन्थु लुबैबाबो आरो माथो खालामनो आरो ना मोनजादों होननानै सानना लादो आरो नों दे लोगोफोर अब्ला आं भिडिअखौ गोबाव खालामला साम' सायनायनिफ्राय जानायसिम आङो नोंथांमोननो दिन्थिबोबाय सायनायनिफ्राय लानानै संनाय आरो जानायसिम ना लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो माबायदि जादों आरो संनाय सिस्टेमफोरा जादोंना जायाखै आरो जायफ्रा जोबजासिम भिडिअखौ नायबाय नोंथांमोन बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों लोगोफोर आरो बिदिनो नेक्स्ट गुबुन भिडिअ आरो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय टाटा